उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि मावख'आव दुंहाव थासारि सोमजिदों। ओंखाम होनो हायैखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। उदालगुरियाव 2-3 घन्टा ओंखाम होनो हायैनि दुंहाव थासारि सोमजियो। प्रेजाइडिं आरो पलिं आरो रैखाथि बिफाननि मावथिफोरनो ओंखाम होनो हायैनि दावराव दावसि थासारि सोमजिनायखौ नुनो मोनदों। उदालगुरि जिल्लायाव गाबोन भट आजावनो थियारिनि लाहार फाहार सोलिनाय समावनो मैखोम दुंहाव थासारि सोमजिनाय नुनो मोनदों। प्रेजाइडिं पलिं आरो रैखाथि बिफाननि मावथिफोरनो सम बायदियै ओंखाम जाहोनो हायैनि दुंहाव थासारि सोमजियो आरो उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि मावख'आव बेबायदि दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोनदों। ओंखाम होनो हायैखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो उदालगुरि जिल्ला मावख'आव। স্মারক বিনম্রণ জানাইছো খালি মানুহ লৈ খালি ওই ভালকে বুজাও তো আপোনাৰ তেওঁলোকে পইচা আদায় কৰি ল'ব গতিকে আমি সেইটো নামানো ডিসি স্যারক অনুরোধ জানাইছো এলোকা বিল যদি নিদিয়ে বিল বন্ধ কৰি দিয়ক আমি ভাত খাব পোৱা নাই স্মারক বিনম্রণ জানাইছো ডিসি স্যারক যাতে এই মালিকে যিটো কন্ট্যাক্ট লৈছিল এই কন্ট্ৰলটো হেক কৰিব লাগে পইচা দিব নালাগে খাৰিজ কৰি দিব লাগে কন্ট্যাক্টটো